खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय दायो नै बेलासिबाय गथ'फोरखौ फुथुनानै दसे सम ओंखारलांनो होननानै सानबाय जों सानैया एसे बरबो मोनबाय थादोंमोन आङो ओमफ्राय खर'आनो जाया मोनथारदोंमोन माने एसे फ्रेश जानो थाखाय बायरायाव ओंखारलांसै होननानै लिंबाय आङो गोसोखौबो बांद्राय मोजां मोनाखैमोन नालाय ओंखायनो दायो सानैजों ओंखारलांसै अबाव थांनाय जायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै दहायो बाजैमोना थांबाय न'आवहाय मैया मोनाबिलियाव फैदोंमोन आरोना बिसोरो मैया सेटारडेमोन नालाय ओमफ्राय दिनै सानदेआवहाय बिसोरो ओंखारलांबाय आरो दायो जों सानैजों ओंखारलांसै गथ'फोरखौ फुथुनो हाबाय बिबै बिबौआ थाथोंसै गथ'फोरजों दरखौ खेवनानै लानोसै एसे ओंखारबोगौ दायो गारिखौ लानानैहाय बेखौ मारै नांगौ राजा माबे ब्लाउसखौ मोसागोन बायदि नुवाखैनोलाय बहा मोसानो नागिरदों जारो मोसाहैनोसै जेराव दा थांगोन बेयाव मोसाहैनोसै एसे मालाबा एकदम मा होनो देलायनानै मानानै बेरायहैनो लुबैयोना गोसोआ गथ'फोर थांफाबाथ' देलायनायानो जाखाया मानो होनब्ला बिसोरो जानाय लोंनाय माबानायजोंनो ड्रेसावहाय गासिबो मैला फोनांजोबो आरोना ओंखायनो एसे गोजाम गानबाय थाग्राखौ माने गानलांनाय जायो आरो गथ'फोर थाबा बेनो खिन्थु नर्मेल आंना रिपिटेड जाबाय थाखायो आंनाबो रिपिटेडानोब्रा आंहा गस्लायानो गैया आं नागिरनानै मोनासै दहाय बेनो आंना लाइफनि देरसिन ट्रेजेडिया जे आं अबावबा थांनो नागिरबाथाय गस्लाखौनो नागिरना मोना गस्लायानो गैया आंना गस्ला कम्पानियानो गस्ला बानायलाना दाना ओंखायनो गस्लायानो गैला दा जों जेराव थांगासिनो दङ बे जायगाखौ माने आं साजेस्ट खालामदोंमोन आरोना ओमफ्रायो आंबो थांफेराखै बेबो थांफेराखै जास्ट जों माने एक्सप्लर खालामगासिनो दङ आरोना उदालगुरिनिब्लाबो जों उदालगुरियावहाय गासैयावबो बेरायफेराखै आरो नै दायो लामाया एसे गाज्रि माथो माने सहैनोसैयानो जोङो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम 60 थाखा पर पर्सन 30 लायो आरोना बेहाय गारि वाइज लाया पर्सन हिसाबैसो लायो जोङो 60 रुपिस होबाय ओमफ्राय नै ओरैजाय जोङो मानखोलांगासिनो दङ हाजो बायदि आरोना वाव हाजो ड्रागन फ्रुट थाइदोंथ' सफैबाय जों नै बेनो नायदो नोंथांमोना भिउखौ मोजाङानो आरोना जाय नेचारखौ मोजां मोनो बिथांमोना फैनानैहाय बेहाय बेरायफैनो हागोन स्पेन्ड खालामनो हागोन जोंना एक्चुअली राजा मोनसे खोथा नायलाय खोनासंलाय जोंना गथ'फ्रा बेहाय फैनानै गेलेनो मोजां मोनगोन ना खुनु रोखोम लाबोनो हाबा गेलेनो बिराद मोजां मोनगोन ओमफ्राय थांफिननायसो नङा बेसो प्रब्लेमा जोंना ओरैजाय मा लिरनाय दङ आइ लाभ बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम माबाना खेग्रा बाय थादों ओरै माबानायखाय माखौ स्लपिं ना ओरै औ हाजोसो बे हाजोसो माने हाजोखौनो बानायदों आरोना फुरा मोजां ना जायगाया मोजां बहुत मोजां होमबा बैथिंजाय थांसै मा दङ नोंथांमोननोबो देखायलांसै खोनासं नोंथांमोना बे साउन्डखौ दाउफोरनि साउन्ड खोनादोंना नोंथांमोना दाउ नङालै जाम्बि एम्फौ इनसेक्टनिसो जाहैदों आं मिथिला बेयो स्टेज बानायदों खोमा बेहाय बिबार बिफांसो रज'जोब्बाय माथो स्टेजावहाय भेरिगेटेड वाइट टार्मिनेलिया जा मोजां मोनो जों बेखौ नागिरबाबो मोनाखै जोङो बेखौ गायनो खाथि जादों जानायालाय नै बेफोरखौथ' जोंहा गायखादोंनो न'आवहाय ना बेफोर आरेलिया नामा नामखौथ' आंहा गोसोआव गैया नै बेखौ दाख्लि गायनाया जोङो न'आवहाय बेखौ बिदि खालामनानै दोनदों आरोना बैथिंजाय गेलेनायनि माबा माबि दङ नायलांबाय थादो आं दख'ना गाननानै बेहाय गेलेनो नामा आं बेखौ नायनानैहायनो सानदोंमोन दख'ना गानबोला नामाथाय होननानै नोंनो गेलेदो बेहाय आं नायबाय थानोसै ओमफ्राय वाव मोजांथार जायगाया आं बिराद मोजां मोनो बेबायदि जायगाखौ ग्रिन गामि खाथिना फ्रियावनो नामा फ्रियावनो खोमा सुइमिं पुल ना मा होनगोन बेखौ दा हांसोफोर फिसिगोन हांसोफोरनि ओरैजाय लामायावबो ओरै बानायनानै दोनदों दै फैयो खोमा ओरैजाय ना दै बोहैबोयो बियो बै गोजौनाबो सेस बिफांफोरा गायजोबनाय खोमालै नारें खार्जिबो दङ बिफांफोर बैहाय दासिमबो माने बे प्रसेसआवनो दङ आरोना दाउबासा दं दाउबासा एम्फौआ अरमारो खोमा बैयो बिलाइया बिराद एम्फौ अरो जाजोब्बाय फिथाइ थायदों जोंनाबो थायगोन देरबा दायो नायदो नोंथांमोना भिउखौ
नेक्स्ट टाइम जोङो गथ'फोरखौ लानानै फैगोन बेरायनो बेहाय बिराद मोजां मोनगोन बिसोरो खारखावनो मानो ओमफ्राय टाइम स्पेन्ड खालामनो दसे सम न'आवहाय बिराद बर जायो बेसारा बिसोरबो थाबाय थानो थाखाय आरो बेबायदि अपेन स्पेस मोनबाथाय बिराद मोजां मोनो आरोना गथ'फ्रा ओरै खारखावलाय जोंहासो मेंफालाय लांगोन बिसोरखौ लाबोयोबा ना एसे गेलेदों गथ'फोरा नांलालै गैया नालाय खिनो ओंखारदों नोंना बेरायनो फैबा दाहाय बेयावनो खिदो नोङो अबावबा बेखौ साफा खालामनाय जायो मोजां मेनटेन खालामाखै बेनोथ' मानसिफोर बिराद नांगौना मेनटेन खालामनोबो बयबो बायबायसो ओइजां गैया नै गेलेगोन बिराद जोंना फिसाजोफ्रा गेलेगोन ओमफ्राय नै बेहायसो गिनो गोनां जागोन बिसोर बांद्राय देराखैना माने गोजामबो जाबाय खोमा जायगाया बानायनाया नैबे बायलायलाय लांबाय नै ड्रन थानायमोनबा बिनि भिउखौ पुरा देखायनो हागौमोन ना ड्रनानो गैयाना जोंनाव ड्रन लाबोनांगौ गैया लाबोनो माने मा गैखायानोबा दायो मानसिफ्रा बिराद फट' लागासिनो आंबो लानोसै मोननैसो ओमफ्राय नोंथांमोना आं इन्सटाग्रामाव थांनानै नायहैदो आंनि लिंकआ दंखायो दा जों जाहैनोसै दायो जोङो जाहैनोसै एसे बाय मा मोनो नायनोसै आरो आंनि फेभरेट दंफां बियो नोंनि फेभरेट मा होनोमोन बेखौ गल्डेन साइप्रास भिउआ नायदो नोंथांमोना आं थाबायनाया खायलें जाबाय थादोलै आंनाबो ब्रा ओरै थांबाय थादों स्ल'पिना ओरैजाय ओंखायनो कृष्णचूड़ा बारबा बिराद मोजां नुयो बेखौ दा बोथोरा कृष्णचूड़ा बारनायनि I love Bodoland Heritage Agro Tourism गथ'फोरखौ लाबोनांसिगोन मालाबा ओरैजाय जाग्राया मा मोनोथाय ओरैनो चावमिन साहा लोंनानै थांसै ओरैजायगा मा दङ माने बैथिंजाय कटेज टाइपनि दङ नामा जाग्रा थांला बैथिंजाय थांनाया थांफै हरो औ चावमिन जागोन एक चावमिन हाफ मोननै हाया फन हरदों नागिरबाय खोमा थांगौ होनना बुं हेल' नै जोङो उदालगुरि माबासिम मोनफैदोंमोन नागिरबाय र' थांगौ औ नागिरदोंनो आरो ओमफ्रायो बिदिमाया टाइमबो जाबायना ओमफ्राय उन्दुदोंमोन नालाय उन्दुना सिखारबा माने बिमा बिफानि मोखांखौ नायनो लुगैदों नालाय जोंना सफैबाय नै एग चावमिन होदों ओमफ्राय नै बेहा जाबायनो माबायदि गोथाव ना दायो आंबो जानोसै गथ'फ्रा सिखारनानैहाय नागिरदोंनो रिदिमाया नागिरदोंनो माने बिसोर उन्दुनानैसो दंमोन ना जों फैबाथाय ओमफ्राय उन्दुना सिखारबाथाय गथ'फ्रा बिमा बिफानि मोखांखौ नायनो लुगैयोना ओंखायनो माने नागिरदों आरो दायो जोङो बेखौ थाब जानानैहाय थांसै आरो डाइरेक्ट न'आवहाय बे मानसिया सा लोंगौमानि आं नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनि र' रेस्टुरेन्टनिफ्राय नै उनथिंजाय बेक साइडजोंहाय नोंथांमोना फैबा नुनो मोनगोन नै भिउखौ नाय नोंथांमोना वाव जा मोजां नै बैहाय फोथार दङ माइ गायनो बैथिंजायबो जोंहाबो बेबायदि हा थानायमोनब्ला हाजोआवहाय बे आरोना रेस्टुरेन्टआ ओमफ्राय नै बेहाय अखाफोर खावसे दङ बेहाय फट' खेबनो हायो बै भिउखौ नुहुरो नालाय ओंखायनो बेहाय फट' खेबनो थाखाय मोनसे प्रप होनानै दोनदों आं जिरायनानै नायनोसै एसे चिप्सखौनो लाबाय आङो बेखौ जाहोजायो आलुसोना थेवबो संख्रि दं आरो जेबो नङा ओमफ्राय जाहोजाया बिसोर माने बायरायाव बानायनाय ना ओंखायनो सल्टेड नायदो भिउआ मोजांथार ना बिरादनो हाजोआव नालाय बेयो हाजोनिफ्राय नायहरनो बिराद मोजां मोनो माने नायनायनि नोजोरखौ एसे सोलायनांगौब्रा जों नोजोरिया नामा हिन्दीयावहाय एसे टप एंगोलनिफ्रायबो नायनांगौ ओरै खेबनोसै आं टप एंगोल होननायखाय मानो जों गोजौआवनो दंखायो नै नुहुरखायो हनै नुहुरखायोथ' आरो जोंनि हालामखौ नुहुरखायो हनै औ गोजौनिफ्राय नायबाथाय जेबो नङाफोर जायो आरो এই दुब्लिफ्राबो हनै खाथि बेनोथ' खिन्थु बिनिफ्राय बै दब्लायनिफ्राय बै दब्लायसे थाबायनायावनो जिफोर जोबगोनथ' आरो गरमाव थांसै जों दायो बोरैबाबो मोनलायलाङो गथ'फोरखौ गारबोनानैहाय बेरायबाथाय मारैबा मोनो आरोना पेरेन्टसफ्रा मिन्थिखागोन बेखौ ना
गारबोनानैबो मारैबा मोनो गोसोखांबायानो आंथ' ओमफ्राय दा थांनानैहाय दावराव जाबाथाय आरो रागा जोंसैलायब्रा थैखागोनसो मा जागोनथाय गोजानाव थाब्ला गोसोखाङो खाथियाव थाब्लाथाय रागा जोंनो ओंखारो बिदिसो जाबाय खोथाफ्रानो मानसि फैसाबो आंलाय फैना फैयासो सानलायलायदोंमोन थांफिननोसैलाय थांफिनसै बेरायनो फैजेनबाथाय जा माबा खुसि जायोना थांफिननाय समावहाय एसे बोरैबा मोनलाय लाङो ओमफ्राय मेङोबो ना बेरायनानैहाय मामा नमो नै सफैनानै जोङो धुना सावबाय मामा नमो दे नमो होन नमो मोनाबिलियाव धुना होआबानो जाखाया ओमफ्राय दिनैहाय लास्ट होनाय जासिगोन धुनाखौ सानब्रैनि थाखाय होनाय जानाय नंला आरोना गाबोननिफ्राय आमथिसुवा नांसिगोन नालाय ओमफ्राय आंहा माखासे खामानि दंबावो एसे मोननैसो जिफोरखौ सोनानै दोनसै आरो जायखौ गानबाय थागोन बेखौ माने आङो बायरायावनो दिहुननानै दोनखानसै आरोना नङाबा आं माने गद्रेजखौ खुलिला आरोना दिनै हरनिफ्राय नङाबा सुजोबनांगोन नालाय ओंखायनो आरो बाबाखौबो बुंनानै दोनखानांगोन आङो खदाल हासिनि ओमफ्राय मा जिनिस दङ सिखा रुवा दाबा हा दाननो नाङा होननानै बुंनांसिगोन आरोना खिन्थानानै आरो बावबाय थायो सानफ्रोमबो खिन्थानांसिगोन आरो बाबानो नै बाबाया थाइजौखौ खाजोब्बाय आरो दङ नामाथाय सिंसा अबावबा थाखुमानानै मोनथिला आरोना ओमफ्राय नै बस्था सिङावहाय दोनो बिदिनो बाबाया फोमोननो थाखाय थालिरखौबो बिदिनो फोमोनो ओरैजायना मोनबाय आरोना बेखौ जानो हासिगोन जा गोथावखा लेंग्रासो नालाय थाइजौआ आरो बेनिख्रुइबो देरसिन जाबावो बाट बेनिख्रुइ देरसिन जानायखौ नेयोब्ला सेस जागोन आरोना गावला जोबगोन फिथाइया गोरलैनो सा लोंदो दे लोंलाय टेस्टी इचे लोंबाय मामा सा दानिशा इस Israel लाजिदों मिनिखुमादों नै लाजिदों इस नायखुमालायो माबायदि आबौ फुदुंनाय साया इसोर मेगन मिसिबलायनानै मिनिदों नै आयो दुस्थ'आ हा बुजियाखै आं दासो फुथुना होबाय बिसोरखौ नै 11ता जाहां जाबाय दिनैहाय दासो उन्दुबाय आरोना गथ'फ्रा माने दिनैहाय सानाव उन्दुनाया गोबाव जाबायना 2ता 2:30फ्रावसो बिसोरो उन्दुबाय आलासि थांखांनायनि उनावहाय बेनि उनावहाय 5ता बेफोरबायदियावहायसो सिखारदों आरोना ओंखायनो बिसोर दिनैहाय लेट जाबाय फार्स्टिं जोंहा खामानि मावनो थायो मायो ओमफ्राय नै बिसोर लेट उन्दुबा जोंहा खामानि जाया आरोना दायो आङो नै बिसोरो मैला खालामनानै दोननायफोरखौ स्र' जाबनोसै बिनि उनावहाय गाबोननिफ्रायथ' आमथिसुवा नांसिगोन नालाय ओंखायनो आङो गद्रेजनिफ्राय मोननैसो जि दिहुननानै दोनसै ओमफ्राय गद्रेजखौ लक खालामनानै दोनसै आरो जाहाथे माने खुलिफ्लाङा आरोना बेनि उनावहाय आङो डाइरेक्ट 26आवसो गद्रेजखौ खुलिसिगोन आरो दायो आं बेफोरखौ थाब मावखांनानै लानि ओमफ्राय गथ'फोरजों थाहैनोसै दिनै जाहैबाय नेक्स्ट डे आरो दिनैनिफ्राय आमथिसुवाया नांबाय ओमफ्राय आमथि नांनायनि थाखायनो आङो दायो नै फिथाइ सामथाइ जानो नागिरदों फिथाइ सामथाइ माने बांद्राय जेबो भेराइटिसनि फिथाइ गैया अनलि थाइजौ ओमफ्राय आनारस लाबोनाय दङ ओमफ्राय बे आनारसखौ आं जाया आनारस मोजां मोना आरोना आं जानो मोनसे आङो गोदो उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाया जाहोब्लाबो माने जायामोन बे फिथाइखौ मानोबा मोजां मोना आङो दायो आङो नै फिथाइ सामथाइखौ हानोसै न'नि थाइजौआबो मोनबाय मैया देखायदोंमोन ना आङो आलदा दोननो थिनदों आरोना बाबाया माने टेस्ट आलदा जायो ना बे थाइजौआ मोननै रोखोमनि जाहैबाय नालाय ओंखायनो एसे सेवहांबाय खोमालाय बियो खिथुउनथिंजायनि मारै जादों हाखांजोबनानै रेडि खालामबाय ओमफ्राय दायो रायजो राजाफोरखौ जानो थाखाय लेंहरनोसै आङो रायजोफोर खोनानाय नङा सिङाव फांखा लादों नालाय ओंखायनो लेंहरनोसै आङो जादो मोखाङा पाउडार नांबाय दे जादो दे आमथिनि जादो आबौआबो जादों दे जादो दे आंबो जानोसै ओरै थुनानै जा
आङो दासो आंनि काजिनजों माने भिडिअ कल रायलायबाय थादोंमोन आरोना गथ'फोरखौ लानानै ओमफ्राय बे समावनो माला मा फैखोथाय थुस खालामनानैहाय नै बेहाय जोनानै थांबाय आं फार्स्टआव नायनोनो हायाखैमोन नुवासैनो आं मा जिनिसथाय बेयो नै बेरेफुंजानि अखा हालायबाय ओमफ्राय साथा लानानै ओंखारलायबाय बिसोर सानैया साथायाव हम दानिसा साथायाव हम फैदो नङाबा जा मोजां मोनो अखायाव गेलेनोबो मैयाबो जा सिजाबाय दानाबा दुगैनायनि खेला जालायबाय बिस्रा गेलेसिगोनलाय गारहरा बिथिंजाय दैखौ सासेया खालामबाथाय सासेया खालामथारगोन आरो बिदि नङा बिसोर दायो बिदि गेलेनाय समावहायनो जोंहा साफा जानानै लानांगोन आरोना बे जानायाबो बिसोरनि सिगाङाव जुदि जायोब्ला ओरै माने नोंजों बाम जाना फैनानै जाफैगोन आरो ओमफ्राय बिसोर जाय जाफैबाय बेबायदि नोङो उदैया खहाब्ला आरोना ओमफ्रायो उखैफिनलायगोन आरोना दा बिदिनो जायो जोंना सानफ्रोमबो ओमफ्रायो जोङो थाब जाग्रोनानै लायो बिनि उनावहाय लास्टखौ बिसोरजों जाफाबावो आरोना जाफाबावो माने जोंजों जाहोफायो आरोना बिसोर मानोबा जोंजोंसो जाफानो नागिरो बानलुआव दै होनो नागिरदों नै बानलु बिफां बियो गायनाय जायाखैनो दै ओमफ्राय आङो बिसनि बथलखौ गाइखेर लोंग्रा बथलखौ स्टेरिलाइज खालामनानै लाखाबाय माने गाइखेर माबाबाथाय बेहाय मारैबा थाव जायो नालाय ओंखायनो आरो स्टेरिलाइज खालामखानांगौ बे गोदो उन्दैनिफ्रायनो माने जोंहा सर' जाखाबाय आरोना ओमफ्राय मा ओंख्रि नै दालि दङ ओमफ्राय ना गोरान बाथोन बेथ' मैया मोनानि जाहैबाय ना सिंगिजों लाव ओमफ्रायो ओरैजाय दङ मा बेलाय खांख्रिखला भाजा जानोसै थाबनो सासेखौ आं बेहाय फुथुगासिनो ओमफ्राय सासेखौ बिफाया बिसिनायाव लानानै फुथुगासिनो आरोना आं दा दानिसाखौ बादों अखाया हालायबाय बायह्रायाव दिनैहाय लेटआनो जाबाय बिसिनि उन्दुनाया आयु माने मा होनो बिसोरनि टाइमिंखौ मालाबा थाब उन्दुगोन मालाबा गोबाव उन्दुगोन आरो बेलासियाव गोबाव सानाव उन्दुबाथाय लेट सिखारनाय जायोबा हरावहाय जोंहा दिगदार मोनलायबाय गथ'फोरानो बाबा खालामबाय थायो ओमफ्राय फारसेथिं आंबो हास्लाबा सानै गाहाम गथ'फोरनि आखल आरो मा होननो उपाय गैया सानैबो उन्दुबाय दायो एसे आराम मोनसिगोन जोङो दसे सम 1-2 घन्टानि थाखाय ओमफ्राय बायहेरायावबो बिराद अखा हागासिनो दङ दायो दसे उन्दुनानै लानोसै उन्दुआब्लाबो एसे गोलांनानै लानोसै गोलांबानो एसे आराम मोनो नालाय ब्लगखौबो आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय